दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दिनै गोजोन फुंबिलियाव गुबुन गुबुन जिल्लानि बिबानगिरि नोंथांमोन बयनिसिम जोंनि खुलुमनाय, सिबिनाय आरो हामलायनायखौ जासिबाय। फैगोन डिसेम्बर दाननि 20 खालारखालि क'क्राझाराव थानाय बागानसालियाव जा लुफुंनाय बाथौ थानसालि, बेखौ बेखेवनाय जागोन। बे हाबाफारियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखेवगोन आरो बे हाबाफारियावनो बिटिसिनि चिफ प्रमद बर'आबो बाहागो लागोन। ओंखायनो मोनफ्रोमबो जिल्लानि आफादगिरि, नेहाथारिखौ लाफानानै बिबानगिरि नोंथांमोन बयखौबो बे हाबाफारियाव फाराफारि बाहागो लानो थाखाय जों गुरैयै खावलायबाय। बे थानसालिखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुम लोगोसे क'क्राझार जिल्लाया नारा नाथा नाजानानै लुफुंबाय। बे बाथौसालिखौ जोङो जोंनि मिरु बाथौ थानसालिनि गिबि मावफुंनाय होननानै जों दा बेखौ बुंनो हासै। जोंहा बाथौफुरियावबो, गुवाहाटि बाथौफुरियावबो बे थानसालि लुनाया सोलिगासिनो दङ। बे क'क्राझारनि बाथौ थानसालिखौ जोंनि मिरुनि दालाय मावख' हिसाबै बेखौ लानाय जागोन। बे बाथ्राखौ जों क'क्राझार जिल्लाजों रायलायनानै गरन्थ'आव फैबाय। बे ओंखायनो नोंथांमोना बयबो बेहाय लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाथों, बेनि थाखायनो गुरैयै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय मावखुलिनिफ्राय क'क्राझार बागानसालि बे थानसालिखौ बेखेवनो थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ हांख्रायनाय जादोंमोन आरो बे लेखा फैगौ 20 डिसेम्बराव फुंबिलिनि 9 रिंगायाव बेखेवनाय जागोन आरो बे हाबाफारियावनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लागोन आरो बे हाबाफारियावनो जिल्ला गौथुमनि बिबानगिरि नोंथांमोनखौ बे क'क्राझार नोगोराव समायना बाथौ थानसालिखौ बेखेवनो नाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खावलायहरदों आरो बेवहायनो फुंबिलि समाव गोजोन आर'जजों आरो बेवहाय सानसेनि हाबाफारि लानाय जादों आरो बेवहायनो गासैखौबो जिल्ला आफादनि बिबानगिरिजों लोगोसे बाथौ सिबियारि आरो नोगोरनि क'क्राझार नोगोरनि रायजो राजा बाथौ सिबियारि नोंथांमोनखौबो खावलायहरदों आरो जोंनि दौरि, आसारि, लाइमोन माइनाव गासैखौबो बे हाबाफारियाव बाहागो लाहैनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खावलायहरदों आरो दिनैनि बे फोसावहरनाय आरो खावलायहरनाय बाथौ सिबियारि नोंथांमोन, रायजो राजा नोंथांमोननिसिम जाहाथे बे हाबाफारिया मोजां मोजां जाफुंसार जाथों आरो बेनि थाखाय दिनै जिल्ला आफादनि बिबानगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय आरो फिन खेबसेबाव गौथुमनि जानानै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।